नै लोगोफोर अमा बेदर ओंख्रि संनो नागिरदों आङो। अमा बेदर नै अमा बेदरा मोननै रोखोमनि आंना। इनिफ्राय बियो मिक्सार, इनिफ्राय नै बिथिंजायहाय मिक्सार नङा आरो भाजा एवनोसै मोननैखौबो। मैथाजों एवगोन आं नै बेखौहाय, इनिफ्राय नैबेखौहाय माजों एवनाय जायोथाय नायनोसै र'। मिन्थिथ'वाखैनो। ओमफ्राय नै थौ जानना दोनखाबाय नालाय आं थौआवहाय एसे एसे रुहरजोबनोसै मोननैखौबो। बेखौबो रुनोसै। दरसे गोलैलायबावदोंसोहाय नै। अमा बेदर रुनाया जाबाय आंना नै गोदौगासिनो दङ। दाना सुहरनोसै आं बेखौहाय, इनिफ्राय नै मैगंफोरखौहाय सुना लाखाजोब्बाय आङो। नै मोनसेखौ मैफ्रायजों एवनोसै, इनिफ्राय नै बेखौहाय मैथा गोजाजों एवनोसै आं। नै जि मैला गलायलायदों नै। सुहरना लानोसै आं बेफोरखौहाय अमा बेदरखौ खांनानै। संहरनोसै दानिया आङो। नै रेडि जाजोब्बाय, सुखाजोब्बाय गासिखौबो। बेदरखौबो खांनानै सुखांबाय, इनिफ्राय दाना सारायाव होनानैसै थावा। होना होदोब्रा मैगंखौ। बेयाव मैफ्रायखौ इयाव होनोसै ना दैया नै। नै बिथिंजाय मैफ्रायखौ होना एवनोसै, बिथिंजाय मैथा होबाय नै। मैफ्राय बिराद जानो गोथावथाव जायोना मैफ्राया लोगोफोर, बरिया जाखायो। बेदर नङाबाबो ओरैनोबाबो गोथाव जाखायो, आरो बेदरजों समायलायथारसिगोन। ओइया माबा गोलैबाय। बै खोस्लिखौ हरलाय, एरहरनां। गोलैयाखै, थोरसिया गोलैदों, थोरसि खोबनाया। बे मैथाखौ एरहरलाय। खेबसेनो मोननै संखानानै सानै एरनांदों। जाबाय, एसे खोबहाबना दोनसै। मोनबाय दाना आंना ओंख्रि संनाया नै। मैफ्रायजों अमा बेदर भाजिया। गुदुंथारहाय र' जिस्रिजों। जाबाय दाना नै मैफ्राय अमा बेदर भाजि गोथावनो। बेनिफ्राय बिथिंजाय नै दालि रुदों, दालिनिफ्राय खुन्दुलिबो होदों नै मोननै। ओमफ्राय नै मैथायाबो जाबाय, मैथाजों अमा बेदर भाजिया। ओंखाम खुरबाय दाना जानोसै। इनिफ्राय नै आलासिबो दंफैयो जोंहा। आलासिबो दंफैयो, आलासिजों ज' जानोसै। नै आलासिया हायगासिनो दङ दालि ओंख्रि। रानि नों जाखांबाय ना? जागोन ना जाला? जाला। जाखांजोब्बाय इसोरो। इखौबो भाजाखौबो हायदो। जिरायदो नोंहा, ओइथिंजाय सियार हो, ओइथिंजाय एसे दावलांबाव। जों बाजैजों आंजों इथिं जानोसै। इयाव जिरायब्रानो, इयाव बाव। ओइथिं मबाइल दोननो नागिरदां। दे जादो। हो? गोथाव जागोन ना जायाखै जानायदो। आलासिफ्रा जाबाय जोंना। मैथा अमा बेदर, मैफ्राय ओंख्रि, हा?
मैथाजों अमा बेदर मैथाजों अमा बेदर नारें नांगौ गलनिमु मोजां जायो गलनिमु लायनि आं दे ओइ गलनिमु मनायाव दं र' बां हाना होनि नांबावगौ एसे जाबाय आरो आग्लायोबा खौसो मेरला ओंखाम दङ आग्लायोबा ओंखाम उखैबायना नांला साराय बार'था जालायबाय खोमा नारेंआ लादो बिखौ हायनानै लादो दे आं हायबाय थागोन नोंनि नांगौबा नै बिदि दङ प्ले खालामदो हा प्ले खालामदो खालामखाबाय आं जानोसै दाना गोथाव ओंखाम ओंख्रि जानोसै आंबो जानोसै गोजान फरिखा होनो फैदोंमोन नैबे बाजिया फरिखाया गबाय ओंखाम जाफैबाय मेल्ले जादों दा टाइमानोबा खना जाबाय बयबो मबाइल माबानायावनो लेट जाबाय मानो मोनले जादों नोंनि मोनले जायाखै थिगानो एसे मोनले जानाय जेबो नङा नारेंजों जानोसै दाना दालि ओंख्रि मामि दा खनसे जानोबा जानो फैदों नै जानो फैखादोंमोन दा दहाय आरो बेनि मा बायदि गथ'आ बेलाय गारि नांबायलाय बिनि थाना साला Adiannya belum baca ya? Narik aja. Adinya biar narik aja dong. Minta biar aku sana. Harus di lagu mana? Di lagu mana minta? Minta Nggak usah. Kamu jangan kok. Lagu bentar na. Lagu juga tahu. Nunggu jangan langsung. Saya yuk. Iya. Minta. Nunggu dulu, nunggu dulu. Ini mana? Ini dia. Karen dia aku minta. Satu tuh. Mana kamu? Enggak. Iya. Lah dia kok? Mau berikut kok punya kan? Jangan bisa nih. Nunggu juga. Bisa bisa deh. Jadi tidak punya. Jadi kalau enggak. Jangan. Nah, ada yang pakai. No man had ever set foot before. Goi, जानोसै दाना ओंखाम जाखांबाय नालाय. मा बेथ'या? गोथाव गय. गारबायना? मामा बेसेबां? मामा फैसा जाबाय. The sector of third angle. Mami. आयंनाव फन हरलाय आयंनाव भिडिअ कल. भिडिअ कल हरलाय. Portion. The zebra crossing by people who are walking. How? Substitute. The mark portion the zebra strip. मा मोखांखौ हाव खालामो नोंलाय? Pedestrian, politician,
मा नाममोन नोंना बिनिथा ओमफ्राय मा इदि रायलाया नङा मा बिनिथा बसुमतारी नै गया मासे मोजां मोजां गुफुर गुफुरनो नै जाबावनोसै हांखान्दिसे दाना नै सुनै फुनलायनानै जि गोथाव जाफिनबावनोसै र' सुनैखौबो बारा जानो हाया एसेल' जाबावनोसै खान्दिसे बिराद गुफुरथार ओंखायनो जानो लुबैबावबाय गोदैथार जाहोन गया दै सब सबनो गोदैथार आखौ जानो गया उदैया जा गोदैथार हायाव गेलेबाय थाबाय 970 इदि हायाव इदि खालामना होबाय आबैयानो नायो इदिखौ भिडिअ ओमफ्राय आबैया इदिखौनो नायबाय थायो आरो